खुलुम हरलायबाय लोगोफोर दिनैनि बे गोथार मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोबावथारसैमोन आङो दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअआव लाबोथारिया थ' नोंथांमोना नायनो हागोन जोङो फैगौ 9 खालार मेनि 9 खालार खालि जोङो जरहाट उन्दिसआव मोसाहैनो थाखाय जों माखासे प्रेक्टिस होगासिनो दं जोंनि गलाघाटआव गोबावथारसैमोन माखासे प्रग्राम जायैया दिनै जों लाबोफिनबाय बेनो जाहैबाय जों मोसाहैगोना जाहैबाय लाइजाम बनाय बा एबा लाइजौ बनाय थ' नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो दं गोदान भिडिअ नोंथांमोना गोबावसोमोन आंनि भिडिअखौ मोनैया दिनै नोंथांमोना मोननो मोनसिगोन माखासे बैसागु बायदि बायदि प्रग्राम थानायनि थाखाय जों भिडिअ लाबोनो हायाखैमोन दिनैनिफ्राय जोङो दावगा हारिमु आफादा थाइगिरगुरि जुन्थु फोरोंबाय थाग्रा जायगा जों बेयाव दिनैनिफ्राय लाफिनबाय नोंथांमोना दिनैनिफ्राय आंनि इउटुबाव लागाथार नुबाय थासिगोन गोबावथारमोन आं फैनो हायैया थ' आसा खालामो नोंथांमोना दावगा हारिमु आफादाव जाय जाय गोदान बिथांमोना खनसे साबस्क्राइब खालामलांदो लोगोसे बेल आइकन आरो कमेन्ट लाइक शेयार खालामनो दाबाव मानो होनोब्ला आंनिया मनिटाइज जानो बारा गोबाव गैला वाच टाइम एसे नांबावगौ साबस्क्राइबा अलरेडि जाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना आं देखायगासिनो दं दिनै लाइभ टु लाइभ नङा होमबा दावगा हारिमुनि मोसाग्रा बिथांमोनखौ मोसाखावरिया जरहाट थांनायनि फुरा लागाव प्रेक्टिस सोलिगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन एकदमबारे सेरे सेरेथार नायनो हागोन आरोखि एकदम उन्दैनिफ्राय लानानै बिहामजो सिख्लासाफोर नायबाय थानो हागोन ओरैजा प्रेक्टिस सोलिगासिनो दं ओरैजा दामनाय देनायबो सोलिगासिनो दं आरोखि रिहार्सेल जादों बिथां गजेन बसुमतारी बर' लोगोसे रबिराम बसुमतारी बिथांमोना जिग्रागुल सुनानै प्रेक्टिस खालामगासिनो दङ जोंहा वार्किं प्रेसिडेन्ट धरम सिंह रामसियारि लागाव गोसाहै फुल प्रेक्टिस 9 तारिखाव जरहाट जोगजु होननायजों लागाव लाइजाम बनाय जों फोरोंगासिनो दं दा नायनो हागोन नोंथांमोना गोसाहै बयबो मिनि सनिका गोसो फुल प्रेक्टिस सोलिगासिनो दं दावगा हारिमु आफादा सिफुङा साउन्ड होबाव एसे Six, এফালে right side. 1, 2, 3, 4, 5, 6. পাইছে? ইয়াৰ পিছত আহিব আমাৰ কি আহিব? 1 Go! Sorry. ラニコしてないラニコ。Jangan
पुढे गुरुवातो हो ना दुपार तुम्हाला खुर्च्या तुंबा DPR tuh bisa ada kibar tuh udah kotor tuh piluana kibar tuh bisa